Hello guys, nonton bयखौबो आं चेनेलाव फिन खेबसे बरायहरनाय थालायबाय आसा खालामो गासिबो मोजाङैनो दङ लोगोफोर लोगोफोर नै आं दायो आरज गाबनो थांनो ओंखारलायबाय आरो माने जोंनि बेवहाय ओंखाम गोरलै जानाय फोरबो दं आरो सिमेन बियाबनि बेवहायनो थांनो ओंखारदों आङो ओमफ्राय बेखौनो नोंथांमोनजों एसे शेयार खालामलांसै नोंथांमोना नायलांबाय थादो लोगोफोर ओमफ्राय गामिनि जानानै थांगोन आरो जोङो बेखौनो एसे खोन्थिलांबाय थानोसै लोगोफोर थांबाय दं आरोना आङो ओमफ्राय दा दसेनि उनाव देखायनोसै मन्दिराव जों मोनहैबाथाय जायगायाव बिबारियाव थांगोन आरो जोङो बिबारि तेजपुरिया होननाय जायगायाव नोंथांमोना नायलांबाय थादो गेटआ नै बेनो लोगोफोर जों दा सिङाव हाबहैनोसै आरो एसे फैनाया लेट जाबाय जोंनिया बेवहाय आरज गाबबाय दं दसे थाथ'नानै हाबहैनोसै लामायाव आंखौ हाबाफारिया हिसाबै जोंहा दङ थानसालियाव आर'जारि मिथिङा बे हाबाफारियाव दिनैनि ओंखाम गोरलै जानाय फोरबोआव नुजाथिफैनो हानाय गासैबो गाद'ता नोंथांमोनखौ सिङाव हाबहैनोसै नै लोगोफोर जोङो दायो ओमफ्राय फिरफिलाबो थिखोखांबायमोन आरोना फुङावनो थिखोयो नालाय फिरफिलाखौ बेनि उनावसो गोथैसिबो बावो गोथैसि बावखांखाबायमोन ओमफ्राय जों दा आर'जाव डाइरेक्ट जिरायफैखाबाय आरो फैनानै फारसेथिंजाय नै आलासि मान बावगासिनो आरो आं आर'ज गाबनायखौ देखायनो हानाय नंला लोगोफोर नोंथांमोननो जिखिनि हायो बेखौनो देखायनोसै आरो नोंथांमोना नायलांबाय थाब्लानो जाबाय गयबारि जायगाया मोजांथार आरोना लोगोफोर बिसोरनिया ओमफ्राय नैया बेहाय जादों मिथिङा दा हाइब्रिडनि माइ दंसै मानसिफोरनि नामखौ लाखिनानै दयमती हिरामती माबा माबि दंसै दा आथिखालाव माबा 16 नम्बर 15 नम्बर दंसै आजिखालि बेफोर खिन्थु माइनि आसु आरो माइसानि माइयाव गोलैया एसे सम लायो बेखायनो आं बेनि गेजेरजों बुंनो नागिरदों जे जोङो गोदान खालामाखै जोङो थाखानायखौनो नीति नियमनि गेजेरजों मोनसे मोनब्रै जिथु फोरबो बे फोरबोखौ खालामनो थाखाय जयै मिथिनो थाखाय लोगोफोर नै दायो फैयै फैयै ओंखाम गोरलै बावनाय हाबाफारियाव मोनफैबाय आरो ओमफ्राय दा नैया बेवहाय बावखांनानै बैखिजा गथ'फोरनो राननानै होसिगोन आरो ओंखामखौ ओमफ्राय अनला ओंख्रि संदों आरो नै बेथिंजाय दङ गारिफोरखौबो बावदों आरो बेयाव जिमानखिनि माल बुस्थु दं माने लहा लहि बेफोरखौ बावदों आरो ओमफ्राय दामनाय देनायफोरजोंबो इनिफ्राय बेयो ओंखाम गोरलै बावनाय फोरबोआ माने जोंनि बर' हारिनि बिश्वकर्मा फुजानो आरोना लोगोफोर जोंनि बर' हारिया बिश्वकर्मा फुजाखौ दिनैनि दिनाव फालिनाय जायोनो आरो माने गासैखौबो बावनाय नालाय बिदिब्ला नायलांबाय थादो
गामिनि न'खरसेनाव दोननो लाबोदों आरोना माइनावखौ ओमफ्राय नै न'खर बिगोमाया आथिं सुना होदों आरो माइनाव लाबोग्राखौ Max kan ngetin apa kamu kan ya? ओंखाम जानोसै नै लोगोफोर ओमफ्राय थालिर दनाखङाव जागोन आरोना बिराद गोबाव जाबाय बेयाव जायैया ओमफ्राय दिनै जानोसै ओमफ्राय ओंख्रिया नै अनला अमा बेदर दङ ओमफ्राय कबि आलु भाजि आरो जाग्रोना लानोसै बिदिब्ला जाखांबाय नै लोगोफोर थांनोसै लोगोफोर थांनोसै नोंखौ थाबो लोगोफोर दायो आं न'आव मोनफैबाय आरोना ओमफ्राय बिराद मेंबायबो दिनै एसे रेस्ट लानोसै ओमफ्राय भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट खालामदो लोगोसे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायसिगोन बाय बाय